BPF মানুহকো আমি অৰুণোদয় নেদিম, ইয়াত আমি নেদিম। बाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। थ' लोगोफोर, आसाम केबिनेटनि मिनिस्टार मानगोनां इउजि ब्रह्म सारनि माखासे गोख्रों गोख्रों बाथ्रा बुंनाय बाय इलेक्सनखौ लानानै बिनिनो माखासे आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्ला थारैनो नोंथांमोना बुजि मोनगोन। मानगोनां इउजि ब्रह्म सारा बे साननैसोनि गेजेराव ओरैबायदि मोनसे गेदेर बाथ्राखौ फोसावबाय बा वार्निं होबाय, जायफ्रा दिनै इउपिपिएलनो भट होआ, जायफ्रा दिनै जाय आइजोफ्रा दिनै बिपिएफनि सापर्टार बा कंग्रेसनि सापर्टार, बिथांमोना साबधान जाखादो। आरो जुदि इउपिपिएलनो भट होआब्ला मा जागोन? इउपिपिएलनो जुदि भट होआबा 1250 थाखा मोननाय अनुरदयखौ माने पुरा केन्सेल खालामजोबसिगोन। एबार इउपिपिएलनिफ्राय मानगोनां इउजि ब्रह्म सारा दिनै रोखा रोखा बुंनो हाबाय दे, जाय मेम्बारफोरा बा जाय आइजोफ्रा दिनै रायजोफ्रा दिनै इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफनो भट होयो, नाथाय बैफोर सुबुंफोरा दिनैनिफ्राय अरुणदया केन्सेल जासिगोन। बेफोरबायदि गोख्रों बाथ्राखौ बुंबाय। थ' नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायदो, इउजि ब्रह्म सारा मा बाथ्रा बुंदों। BPF মানুহকো আমি অৰুণোদয় নেদিম, ইয়াত আমি নেদিম। বিৰোধী দলক আমি অৰুণোদয় নেদিম। কংগ্ৰেছৰ মানুহে ইয়াত অৰুণোদয় পোৱাৰ প্ৰশ্ন নাই। BPF মানুহকো আমি অৰুণোদয় নেদিম, ইয়াত আমি নেদিম। BPF ইয়াত সূৰ্য কুমাৰ বসুমতাৰী থিয় দিছে। BPF নিজিকে, হাগ্ৰামা মহিলাৰী এইটো কথা জানে, BPF নিজিকে, কিন্তু নিজৰ দলৰ মানুহক ধৰি ৰাখিবৰ কাৰণে তেখেতসকলে কেণ্ডিডেট দিছে। আমাৰ পলিং বৰ্ড লেভেলত অৰুণোদয় চিলেকশ্যনৰ কাৰণে কমিটি হ'ব, তাত BPF member নাথাকে, তাত কংগ্ৰেছৰ মেম্বাৰ নাথাকিব। মেম্বাৰ কাৰ থাকিব? UPPLৰ মেম্বাৰ থাকিব, বিজেপিৰ মেম্বাৰ থাকিব। আৰু এই কমিটিয়ে বাছনি কৰি দিয়া এই লিষ্টটোকে আমাৰ নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মই ৰিকমেণ্ড কৰিলে মই এপ্ৰুভ কৰি দিম, তেতিয়াহে কিন্তু অৰুণোদয় পাব পাৰিব আপোনালোকে। সেইকাৰণে অৰুণোদয় যদি লাগে নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মক ভোট দিব লাগিব। ओरैनो नोंथांमोना बुजि मोनबाय मानगोनां इउजि ब्रह्म सारा मा बुंखो। दा बिनि सायाव नोंथांमोना मा सानो? सासे बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा जुदि बेफोरबायदि माने नंखाय माबाफोर बायदि जुदि रोंथारि बायदि बाथ्रा बुंनाया बे मोजां जादों ना गाज्रि जादों? नोंथांमोना एसे साननानै बिजिरनानै नायदो। आरो दा फैबाय थानाय समाव मा जानो थांगासिनो? बे साननैसो जाबाय BPF आरो UPPL नि गेजेराव खौसे जानायनि बाथ्रा गोबां माने गोसारदोंमोन, गोबां माने गुदुं बार बारदोंमोन, खौसे जानायनि माने पुरा भाइराल जाबाय थादोंमोन। दा बाय इलेक्सना सफैबाय नालाय, बाय इलेक्सन जानाय लोगो लोगोनो गावजों गाव माने सैमा सियालजों सैमाजों मावजिजों नेरलायनाय बायदि पुरा नेरलायगासिनो, माने बेजों बे लिडारजों लिडार BPF UPPL नि गेजेराव पुरा जावलायनाय, माने दायो गुदुं उखुन्दैया खुगासिनो। दा बाय इलेक्सन जोबखांनायनि उनावबा मा जालायगोन? थान्दा जागोन ना सावरायफिननाय जागोन ना बिदिनो फैबाय थानाय 25नि इलेक्सन नांनायजोंनो बे गरमानो गरम बे नेरलायनायानो थालाबाय थासिगोन ना मागोन? दा बेखौ माने रावबो बुंस'नो हाला। बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो मानगोनां इउजि ब्रह्मनि माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायखौनो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन। बिनि सायाव नोंथांमोना मा सानखो कमेन्ट खालामनानै फोरमायदो। उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर।